जे बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे दुखुनांथाव भिडिअ होनो नागिरदों। आंनि आखायाव दं मोनसे लेखा आरो बे मोनसे प्रुफ, बे मोनसे फोरमान लेखा आंनि आखायाव दङ। दा बे आङो मानि थाखाय आंनि आखायाव मोनसे फोरमान प्रुफ लेखा लादों होनना बुङोबा आंनो थामजायाव लिरखादों जे मा पर्बतझरा ट्राइबेल मोनसे ब्लेक बेल्ट बियो हो। पर्बतझरायावहाय मोनसे ट्राइबेल बेल्ट दङ, बियो क'क्राझार जिल्ला आरो धुबुरी जिल्ला बे मोननै जायगायाव गोलैयो। दा बे मोननै जिल्लानि गेजेराव हाबख'नानै थानाय आरो बावहाय जोङो बुंबाथाय बियो धुबुरी सार्कोलाव गोलैगोन, ओमफ्राय बग्रिबारि सार्कोलाव गोलैगोन आरो कलगन सार्कोलाव गोलैगोन आरोखि बै गामिफ्रा। दा बे जाहैबाय मोनसे ट्राइबेल बेल्ट। बेखौ जाहैबाय मा आसाम गभर्नमेन्टआनो दानानै होदों। बे जाहैबाय मा नभेम्बर 1984 नि बाथ्रा बियो। 1984आवनो बे बुस्थुआ जानाय आरो बै समाव अब्ला जोङो बुंनो हायो बिनि डिपुटि सेक्रेटारि टु द गभर्नमेन्ट अफ आसाम रेभिनिउ एन्ड डिपार्टमेन्टआ सोरमोन होनना बुंबा बावहाय एन.सि. दास होननाय दं आरो एन.सि. दास। बे एन.सि. दासआ बेनो आरो 1984 नि बाथ्रा। दा बावहाय जोंनो जायफोरनाखि जनजातिफोरनि रैखाथिनि थाखाय हाफोरनि रैखाथि, बिथांमोननि थानाय बे गासैखौबो रैखाथिनि थाखाय बिथांमोननो दानानै होदोंमोन। दिनै बे हाया सोरनि आखायाव दङ? बे हाया बांसिनै सोरनि आखायाव दङ? आङो जोंनि बर' लिडारफोरनाव आं कुइसन खालामदों आरो आं जोंनि ट्राइबेल दैदेनगिरिफोरनाव आं कुइसन खालामदों। बे हाफ्रा दा बहा दङ? सोर दं दा बे हाफ्राव? आं दिनै गामिखौ बुंगोन। बावहाय गासै दङ 182 ता गामि भिलेजफोर दं, खिन्थु बाहाय भिलेजफोरनि नामखौ होजोबनाय जायाखै। माखासेफोरखौ एरिया बेसिसाव होनाय जादों, एरिया हिसाबाव होनाय जादों। माखासेखौ गामिखौ होदों, माखासेखौ होनाय जायाखै। 182 ता भिलेज आरो बेवहाय गासै बेसेबां लाखा दं नोंथांमोननो देखायनांगौ थाङोबा आङो बे ट्राइबेल बेल्टआवहाय गासै बेसेबां माबा दं होनना बुङोबा हा दं होनना बुङोबा नै मोनथिबायना? आं नोंसोरनो देखायसै बाहाय 3,23,187 बिगा 2 काठा आरो बालेसा हा दं। धेमालि नामा बे? बेसेबांबा 3,23,187 बिगा 2 काठा बालेसा हा दं। दा बेफोर हाफ्रा बा बेफोर हाफ्राव सोर दं दाना? बाहाय माखासे गामिफोरनि नाम मेनसन खालामदों, आं बेखौ बुंजोबगोन। बाहाय गोबां गामिफोर बुंदों, खारन 184 नि बाथ्रा गामि होनसै ना 182 गामि गोरलै नङा। बे 182 गामिफोराव बाहाय गामिफोरनि नामखौ होजोबाखै, माखासेखौ एरिया बेसिसो होनानै होदों आरोखि। दा बेफोर गामिफ्राव दा सोर दङ? बावहाय ना सोरबा बर' दं, ना राभा दं, ना गारं दं, ना हाजं दं, ना सोरबा टिवा दं, ना सन'वाल कसारि सोरबा दं नामा? कुइसना बे आलादा जोंनि दैदेनगिरिफोरनाव। आरो बेखौ जोङो दा रैखाथि होनांगोना होनाङा? नङाब्ला खिन्थु आं दा खोनाबाय थादों, आंनो सासे ब्रादारा खिन्थादों जे जाहैबाय मा बेवहाय सोरबा ब्रह्म टाइटेल दंमोनबा बे ब्रह्म टाइटेला दा बरमन जालांबायनो, सोलायलांबाय। मिथिबायना? होमबा बे बर' टाइटेल दंबा बे मा जालांगोन? बे बरा टाइटेल थांबाय बिदाना। होमबा बर'निफ्राय जुदि बरा थाङोबा बरानिफ्राय दस्रानोफ्राव बे सोरबा इस्लाम हामेदाव थांजोबसिगोन बे हाया। बिदि सोलायलांसिगोन थारमाने। दा बिनिखायनो बिनि सायाव माबा मोनसे इनिसिएटिभ लानो थाखाय आं खावलायगोन आरो लोगोसे जोंनि मिरुनि जेनाखि सेन्ट्रेल माखौ नांगोन आं जेनेबा मिरुनि आदित्य खाख्लारि आरो सुकुमार बसुमतारी सारमोननिसिमबो आं खावलायदों इमिडियेट बिनि सायाव बुंनानै मानो मेम'रेन्डाम होनांगौ आरो बेखौ गोख्रैनो इभिकसन खालामनायनि राहाखौ लानांगौ। दाना फैदो दानाबा बे जाहैबाय मा पर्बतझरा ट्राइबेल बेल्ट। दा बावहाय दङ नर्थ, माने बे ट्राइबेल बेल्ट एरियानि साहाजों होनना बुंदों। साहा एरियाखौ होदों बाय नै बाय मा होनदों गसाइगाव सार्कोल बाउन्डारि गोलैयोनो। गसाइगाव सार्कोल नांफैयो। गसाइगाव सार्कोलनि ओरै जोबथारनाय बे बाउन्डारिया नांफैगोन आरो बाहाय। एन होनना बुंदों धुबुरीनि मा होनदों फकिराग्राम माने नर्थ फ्रन्टेज रेलवे ब्रान्च सा एरियाजों आरो बे नर्थ एरियानि एरिया ओरैहाय माने बेखौ खिथाबाय आं। बाउन्डारिया थारमाने बाउन्डारि अफ द ट्राइबेल बेल्ट नालाय बियो थारमाने ओरै सा एरियाजों नायोब्ला गसाइगाव सार्कोल बाउन्डारि नांगोन आरो धुबुरीनि फकिराग्राम नर्थ फ्रन्टेज रेलवे बे मोनसे ब्रान्चआ बे नांगोन जाहैबाय आरो। मिथिबाय एरिया साहाजों लायोबा। दाना खोलाजों लायोबा एकदम ओरै खोलाजों लायोबा बे पर्बतझरा ट्राइबेल बेल्टनि ओरै खोलाजों एरियायाव बाहाय माखासे गामिफोर होदों नै। बे गामिफ्रा जाहैबाय मा बग्रिबारि सार्कोलाव गोलैगोन। जेरै बे मा जाहैबाय
राजापारा पार्ट 1, राजापारा पार्ट 2, राजापारा पार्ट 3, सिंगिमारि ओमफ्राय आरायाना पार्ट 1, ओमफ्राय आंगारखाटा पार्ट 2, ओमफ्राय मा होनना बुंदों जंगिर खाटा जानांगौ बे जंगिर खाटा पार्ट 2 आरो नेशनेल हाइवे रड आन्डार बग्रिबारि सार्केल बे एरिया बे जाहैबाय मा बग्रिबारि सार्केलाव दं गोलैनाय बेफोर मोनथिखाबाय दा ओमफ्राय दा दंबावो जोङो दा धुब्रि सार्केलाव गोलैनायनि धुब्रि सार्केलाव गोलैनाया जाहैबाय मा नै आगमनि आलमगन्ज पार्ट 2 बरबिटा सिलाइर पार्ट 2 दारसुका पार्ट 1 दारसुका पार्ट 2 साबगर पार्ट 1 एन्ड साबगर पार्ट 2 बिसोरो बे मा धुब्रि सार्केलनि आन्दाराव गोलैयो मिथिबायना बे आरो ओमफ्राय नैबो दङ बेखुरसरा रुपसि पार्ट 4 रुपसि पार्ट 2 रुपसि पार्ट 3 रुपसि एयारफिल्ड ओमफ्राय लाखुरा पार्ट 1 लाखुरा पार्ट 2 एन्ड देबातर मा बियो देबातर बुरुनबाङा बेफोर जाहैबाय मा गलगन सार्केलाव गोलैनाय गामि बे जाहैबाय मा खोलाथिंजायनि मिथिबायना खोला एरियानि साहानाथ' नों गसाइगाव सार्केल लांखाबाय गसाइगाव सार्केल बाउन्डारि ओमफ्राय धुब्रि फकिराग्राम रेलवे बे ब्रान्स मोनसे एरिया गोलै जाहैबाय आरोखि सा एरियाजों सिमाया बे ओमफ्राय नैबे आं दा खोन्थानाया जाहैबाय मा खोला एरियानि खोलाजों गोलैनाय सिमा बेयो थारमाने होमबा जों बेहाय हाबखाबाय बाहाय नों मा हाबखो धुब्रि सार्केल हाबफाबाय बग्रिबारि सार्केल हाबफाबाय रुपसि सार्केल हाबफाबाय आं गामिखौबो नोंथांमोन बुंनो होखांखाबाय दाना सानजाजों नङा होमबा सानजा आं दानि सा आरो खोलाखौ लागासिनो दं सा आरो खोला दाना सानजाजों ओरै सानजाजों दं बाहाय नै मा भिलेजआ जाहैबाय मा बेलाख'वा पार्ट 1 बेलाख'वा पार्ट 2 बेलाख'वा पार्ट 3 आन्डार बग्रिबारि सार्केल भिलेज ओमफ्राय मा होनना बुंदों सिलबारि बरगावन लालमाटि पार्ट 2 लालमाटि पार्ट 3 जयपुर पार्ट 1 जयपुर पार्ट 2 जयपुर पार्ट 3 सुरिपारा बे जाहैबाय मा बग्रिबारि सार्केलाव गोलैलायबाय मिथिबायना बावहाय मा बेबो मोननैबो बग्रिबारि सार्केल जोबखा आरोखि बग्रिबारि सार्केलाव गासैबो मोननैबो दाना सोनाबजों सिमाखौ नायदों नों बावहायसो ओरै सोनाब साइडजों मा गामि हाबफायो नायदो नों सोनाबजों नायोबा भिलेज दखिसुखि झारनो ओमफ्राय दुखिसुखि पार्ट 1 दुखिसुखि पार्ट 2 बुरुनबाङा होनना बुङो ओमफ्राय दाखरपुर आलकजारि हरिनसराबिल थांबाय हरिनसराबिल ओमफ्राय खासकान हरिनसहरा ओमफ्राय फाग्लागन्ज नर्थ खासकाना मैदबताल उजेनपेटला पार्ट 1 उजेनपेटला पार्ट 2 आरो बे जाहैबाय मा गलगन सार्केलाव आरो बाहाय गोबां माखासे गामि मेनसन खालामाखै आं दहायनो बुंबाय थादों 182 टा गामि ओमफ्राय नैबे दङ बे नर्थआव गसाइगाव सार्केल बाउन्डारि थाहैबाय नालाय बाहाय बिराद गामि हाबखाबाय ओमफ्राय धुब्रि फकिराग्राम माने नर्थ फ्रन्टियर रेलवे बे ब्रान्स बे सिमा बेयाव गोबां गामि हाबना दंखाथायो दा बैफोर गामिफोराव दा सोर दङ आंना कुइसना बे जादों थारमाने दा जोंनो इसिबां सरकारा जोंनो इसिबां मोजां माखासे सुबिदा खालामनानै होदोंमोन जोंखौ मोनथिनानै जों सारा जिथा मानसि हिसाबै बिथांमोननो बेफोरबायदि हा हुनि सिमा खालामना होआबा बिसोर माने गावसिनि हाखौ रैखाथि होनो रोंनाय नङा होननानै बिथांमोना सरकारा न' डाउट साननानै बेफोर खामानिखौ मावनानै होदोंमोन जोंनो बेफोरबायदि माखासे आयेननि आवथायाव जोंनो माखासे बाउन्डारि खालामनानै दोनदोंमोन दा बैफोर बाउन्डारिफ्रा दा सोरनि आखायाव आरो बैफोर आं जायफोरनाखि गामिफोर होनदोंना बे गामिफ्राव दा सोर दङ बबे हारिया बाहाय बगबा खालामनानै दं आरो बेखौ जोंहा दा उदार खालामनांगौ दंना गैया जुदि गैयाब्ला जोंहा आयेन दङ नै लेखा दंखायो आयेन थाखासेयावबो थन्न' जोंनो गभर्नमेन्टआ जोंनो माखासे माबा खामानि होखासेयावबो जुदि
आरो जों बेनि सायाव जों जेबो जोंबो आयेननि राहानि गेजेरजों जों बिसोरखौ माने बे हाखौ जोङो माने लाफिननो हायाब्ला जोंनि फिउचारा बहा दङ जोंनि फिउचारा बहा दङ इभेन बेखौ जोंल' नांनाङा बेवहाय सिगाङाव सोर सोर दंमोन बबे बबे हारि माहारिफ्रा बेयाव दंमोन बै हारि माहारिफोरनि गेजेराव बेखौ डिसकासन खालामनांगोन सावरायनांगोन आरो बेफोर हाखौ जोङो लाफिननांगोन जों खोनादों सिगां समाव बैफोर जायगायाव थानाय जोंनि मानसिफोरनि खाथि खाथि फैनानै जायफोर दा बै जायगाखौ लाफैदों बिसोरो आबाद मावब्लाबो मोसौफोरखौ हगारनानै होयोमोन नों मोसौखौ जाहोयो आबाद सै खालामो बायदिसिना गारला गारसि खालामो नों जेबो बुंनो हाया माने नोंसोरखौबो नों बोरै खारहोनो हायो नोंखौ बिनि प्लेन पलिसिखौ लाबाय थायो बे बाथ्राखौ जों खोनाबाय थादों आरो जों मिथिदों दा बेनिखायनो जोंनो एसेबां मोजां आयेन खालामनानै होनाय बे पर्बतझरा ट्राइबेल बेल्टखौ जों माब्ला रैखाथि होगोन सारमोन आरो बर' रायजो जादों नोंथांमोना साग्रि जाना जायाखै नोंथांमोननि साखाथि फाखाथियाव सरकारि हाफोर दं नामा पिजिआर बिजिआरफोर हा दं नामा आरो बैफोर हा दङबा नोजोर होखा नङाबा बैफोर हाफ्राव बैसोरो जायफोरनाखि सुबुं सानखोनि गेजेरजों मुलुगखौ गाग्लोबनो नागिरदों बिथांमोना थाहैदों नामा थांजेनबाय नामा थाजेनबाय नामा बेखौ नोजोर हो नङाब्ला सरकारनो थानाय लोगो लोगो सरकारनो इनफरमेसन हो नङाबा बेयाव थानाय लोगो लोगोनो बोसोरसे बोसोरनि उनाव हाजार हाजार लाख लाख मानसि जनसंख्याया एरगोन अब्ला जोंनि फिउचारा बिसोर जों मनग्लाब जाजोबगोन जोंहा अब्ला जों पिटिसि दा मोनदोंब्लाबो जोंहा जेबो सेफटि थानाय नङा स्पस्ट खोथा आरो 100% सैथो बाथ्रा बियो दा जोंनि मानसिफ्रा बुजिया खालामना ओरैनो खोथा बुंलाबानो जाया सोरबा बुंनायखौ लानानै फौसौलिया होनलाबा जाया नोंथांमोनहाबो बेबायदि फोरमान प्रुफ लेखा लानानै बेफोराव बाथ्राया मा लिरमारदों नंमारगोन ना नंमारा बेफोरखौ नाय सिगां समाव आंबो मिथियामोन आंबो नुवामोन जेब्लानाखि आङो बेफोरनि सायाव मोनथिनो लायो हो अब्ला आं बे लेखाखौ बुथुमना लाबाय दा नायबाय नंमारगौ थन्न लिरनाय खिन्थु बै समाव आंबो मिथियामोन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ मा बुस्थु आंबो जेबो मिथियामोन माखौ बेल्ट होनना बुङो माखौ ब्लक होननानै बुङो आरो बेवहाय मानो बेखौ सोर खालामा माब्रै दा बेफोरखौ जों मिथिनांगोन नङाबा नोंनि जानला मोनला खोथा बुंनायफ्रा जानाय नङा दा गतिके जोंनाव दंखायो नै लेखाफ्रानो बेखौ जों लानानै जेब्लानाखि जों हाइ कर्ट केस खालामगोन सुप्रिम कर्ट जों केस खालामगोन बा डिसि इसिपिफ्रा बेखौ लानानै खामानि मावनांगौ जानानै फैगोन बिथांमोना गावसिनि आयेननि आथाव थानानै बे खामानिखौ मावनांगौ बिसोर मावगोन बेनिखायनो आंनिफ्राय रिकुवेस्ट जोंनि गेदेमा सारमोनखौ जे गोख्रैनो इनिसिएटिभ लानानै बेखौ रैखाथि होनायनि पर्बतझरा ट्राइबेल बेल्टखौ रैखाथि होनायनि पलिसिखौ लायो नङाबा 3,23,187 जेनोखि बिगा आरो 2 काठा बालेसा बैफोर हाफ्राबा मा जागोन आसरित बाथ्रा दा गैलानो बाहाय बे जायगाफ्राव गोबाङानो हाबजोब्बाय खुखाव गांसो गोनांफ्रा दारि गोनांफ्रा हाबजोब्बाय नो डाउट बिथांमोनाबो जेनुइन दं जेनुइना थाथों जाय निजा खिन्थु बिथांमोनाव माखासे दंना बेनिखायनो बेनि सायाव प्लिज इनिसिएटिभ लानानै खामानि मावो आं खावलायबाय मानो जोंनि हाफोरखौ जों रैखाथि होफिननो नाजानांसिगोन दिनै जोङो एसे एनै बुजिनानै जुदि जोङो माने मावाबा आरो सरकारा बाहाय जुदि हेल्प खालामाबा जोंनि फिउचारा दंस जोंनि बिटिसिआ दंस जानो थांगासिनो दङ जुदि जोङो बेनि सायाव नोजोर होनानै पलिटिक्स खालामनायजों लोगोसेयैनो जुदि जोङो खामानिखौ मावफालांबाय थायाबा मानोना गासिबो गोहोआ गासिबो आयेना गासिबो पावारा सोरनाव थायो सरकाराव थायो गतिके सोर सरकारखौ सासन खालामदों नोंथांमोना मावनांगोन प्लिज